हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाहरबाय ओमफ्राय लोगोफोर आं दिनैहाय पुजा खुलुमनो थांनो नागिरदों गामि खाथियावनो बेंगलि गामि दङ बेयावनो जों खुलुमहैयो आरो खाथियावनो गोजानाव थांलायलाया स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्टेड बालाय नायलांबाय थादो जोबजासिम आं थांबाय थानोसै बाजिमोनबो फैगासिनो स' नायलांबाय थादो लोगोफोर लोगोफोरजों थांगासिनो दायो स' नायलांबाय थादो जोबजासिम लोगोफोर आंनि भिडिअखौ नै जों मोनफैबाय दायो रावबोआनो गैया जों सेकेन्ड माबाय सानैया फैनानै दंफैखायोमोन जों एसे थाबनो फैदों नालाय एसे सानजौबासो मानसि जायो खुलुमनायफ्रा थेवबो देग्लाय खम आरोना स' नायलांबाय थादो लोगोफोर खुलुमनोसै जोंहा खुलुमखांबाय जों दायो दसे जिरायनोसै ओमफ्राय बिनानाव बियो आंनि गुवाहाटीनि आलासि दे हाय हाय मोनसे बिदि खालाम जों दायो थांनोसै न'आवहाय खुलुमखांबाय नालाय आरो थांबाय थादो Oh iya, nah.